दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जे डाबल स्टेन्डार्ड जे दिनै मोनसे खोथा बुङो गाबोन मोनसे खोथा बुङो दा बिदियाव जोङो ट्रास्ट लानो हायासै एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'नि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थांनाय 15 आगस्टआव बिथाङा गावनि फेसबुकआव पस्ट खालामदोंमोन जे बर'नि संग्रामि फैनाय दैदेनगिरिफ्रा रिजनेल पार्टिया दिनै नङा गाबोन ज' जानो नांगौ होननानै बिथाङा पस्ट होदोंमोन थ' बेखौ गोबां बर'नि रायजो राजा बिथांमोनहा बरायदोंमोन दा नाथाय एबसुनि आफादगिरि बिथाङा राव सोलायबाय मैया दाखालि बिथाङा आरो गुबुन मोनसे स्टेटमेन्ट होबाय जे बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौनि थाखाय बिपिएफ इउपिपिएल आरो नेशनेल पार्टिया ज' जानांगौ होननानै बिथाङा बुंबाय दा जों गोनो गोथो जाबाय 15 आगस्टआव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि स्टेटमेन्टआ रिजनेल पलिटिकल पार्टिखौ लानानै बिटिसिआव मोननै स्ट्रं रिजनेल पलिटिकल पार्टि दङ बिपिएफ आरो इउपिपिएल जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव आरो जातिखौ नायनानै आरो ओनसोलखौ जौगानायनि थाखाय रायजो राजा लुबैनाय बादि होननानै बिथाङा रिजनेल पार्टिनि खोथाखौ बुंदोंमोन ज' जाजानायनि खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन नाथाय साननै सानथामनि उनावनो मा खारनाव बिथांनि रावा सोलायबाय बिथाङा दा नेशनेल पार्टिखौबो हानहरफाबाय दा ओंखायनो जों गोनो गोथो जाबाय रायजो राजाया गोनो गोथो जाबाय दा ओंखायनो रायजो राजाया लुबैदोंमोन जे रिजनेल पलिटिकल पार्टिया ज' जानो नांगौ आरो बिटिसिखौ पावारफुल खालामनो नांगौ आरो बिटिसिनि रायजो राजानि मोजांनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै रायजो राजाया लुबैदोंमोन जोंबो आं पार्सनेलि कास्टम बसुमतारी जानानै खोथा बुंदोंमोन नाथाय दाखालि बावैनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव दिपेन बर'आ प्रतिदिन जे चेनेलाव जि इन्टारभिउ होबाय जे बिथाङा मा खारनाव नेशनेल पलिटिकल पार्टिखौबो हानहरफाबाय दा बियो मोनसे मा खारनाव बुंखो जोंखौ गोनो गोथो खालामबाय बिटिसिनि रायजो राजाखौ गोनो गोथो खालामबाय ओंखायनो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे डाबल स्टेन्डार्ड मेनटेन खालामनाय बेखौ बिटिसिनि रायजो राजाया मोजां मोनाखै ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ गमामायैनो रिजनेल पलिटिकल पार्टिखौ लानानै आरो जातिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय खोथा बुंदों ना बले आन्दोआव माबा मोनसे दोननानै बिथाङा रिजनेल मोननैबो प्लास नेशनेल पार्टियाबो बाव माबा नांगौ होननानै बिथाङा खोथा बुंदों दा ओंखायनो बे मिलायासै बेयाव जोंखौ गोनो गोथो खालामबाय बिटिसिनि रायजो राजा गोनो गोथो खालामबाय ओंखायनो गावनि स्टेटमेन्टखौ क्लियार खालामनो नांगौ जे रिजनेल पलिटिकल पार्टिनि खोथाया आलादा आरो नेशनेल पलिटिकल पार्टिनि खोथाया आलादा रिजनेल पलिटिकल पार्टिनि आइडियोलजिफ्रा आलादा नेशनेल पलिटिकल पार्टिनि आइडियोलजिफ्रा आलादा दा ओंखायनो 15 आगस्टआव मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'निफ्रायसो फैदोंमोन जे दिनै नङा गाबोन रिजनेल पलिटिकल पार्टिया ज' जानांगौ होननानै आरो बिथाङा गावनिफ्रायनो स्टेटमेन्ट फैबावबाय जे बिपिएफ इउपिपिएल आरो नेशनेल पार्टिया लोगो नांनानै बिदि खामानि मावनांगौ होननानै जोंखौ गोनो गोथो खालामबाय बिटिसिनि रायजो राजा गोनो गोथो खालामबाय ओंखायनो दा बिटिसिनि रायजो राजाया जोबोद दुखु मोननाय थाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जे डाबल स्टेन्डार्ड जे दिनै मोनसे खोथा बुङो गाबोन मोनसे खोथा बुङो दा बिदियाव जोङो ट्रास्ट लानो हायासै एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'नि सायाव आरो भबिष्यत मा जागोन बेबादि जुदि दिनै फंसे बुङो गाबोन फंसे बुङोब्ला दा ओंखायनो जोंनि गोसोआव मोनसे डाउट सोमजिहोबाय